बे समाव मोनसे गिदिर खौरां नंगौ नोंथांमोननि सिगाङाव मोनसे गिदिर खौरां लानानै फैदों। थांनाय बावैसो सिगाङाव थामहिनबा 13 फेब्रुवारि 2023 मायथाइयाव क'क्राझार जिल्लानि बेन्दोङाव थानाय क'क्राझार NRL पेट्रल पाम्प बे पेट्रल पाम्पआव लुथिनायखौ नोंथांमोना नुनो मोन्दोंमोन। गोबां रां बेनिफ्राय लुथिना लांदोंमोन आरो बेखौ संदाननानै क'क्राझार पुलिस बिफाना नायफिननानै बिथांमोनखौ संदानना आरो बे संदाननायनि गेजेरजोंनो दिनै सिखावखौ सासनि सिखावखौ हमनो हादों। नंगौ बड'लेण्ड बुब्लिया नोंथांमोननि सिगाङाव नैबे खौरांखौ लानानै फैदों। मोनसे बिग ब्रेकिं निउज नोंथांमोननि गेजेराव लानानै फैदों। सासनि डकायति खालामनाय सासनि सिखावफोर दुथां सिखावफोरखौ पुलिसनि जिम्मायाव थामहिनबा बिथांमोनखौ पुलिस बिफाना हमबाय। नंगौ क'क्राझार पुलिस बिफाननि नायबिजिरनाय गेजेरजों बे सासनि सिखावखौ हमनो हादों। नंगौ नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिया नैबे समाव सोर बिथांमोना हमनो हादों बे बिथांमोननि मुंफोरखौ नोंथांमोननि गेजेराव लानानै फैदों। नंगौ बड'लेण्ड बुब्लिया नोंथांमोननो बे सासनि मुंफोरखौ सोर बे सिखावफोरा हमजादों बे हमजानाय सिखावफोरनि मुंफोरखौ नोंथांमोननि गेजेराव लानानै फैदों आरो मा मोननो हादों बिथांमोननि गेजेराव मा जिराद मोनदों बेखौबो नोंथांमोननि गेजेराव बड'लेण्ड बुब्लिया लानानै फैगोन। नंगौ फैलाव बसुमतारी बिथांखौ हमजादों। सांखां बसुमतारी, हिरद बसुमतारी, सानसु बसुमतारी, इरागदाव ब्रह्म, माइकेल मार्डी आरो दिलीप मुर्मु बिथांमोनखौ पुलिस बिफाना सासनि नंगौ आरोबाव बुंफिननो नागिरदों। फैलाव बसुमतारी, सांखां बसुमतारी, हिरद बसुमतारी, सानसु बसुमतारी, इरागदाव ब्रह्म, माइकेल मार्डी आरो दिलीप मुर्मु बिथांमोनखौ पुलिस बिफाना दा लाखिनानै दों। थामहिनबा बिथांमोनखौ एरेस्ट खालामबाय। लोगोसेनो बिथांमोननि आखायाव गंसे 7.56 mm नि गंसे पिस्तल मोनदों। गरनै राउन्डनि गोथां गुलि बिथांमोननि आखाइनिफ्राय जब्द खालामदों। लोगोसेनो गंसे पालसार बाइक बिथांमोननिफ्राय मोननो हादों। हेलमेट मोनदों, जिन्स पेन्ट आरो नोगोद 19,000 रांखौबो बिथांमोननिफ्राय मोननो हादों। नंगौ नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिया फिन बुंफिनदों। फैलाव बसुमतारी, सांखां बसुमतारी, हिरद बसुमतारी, सानसु बसुमतारी, इरागदाव ब्रह्म, माइकेल मार्डी आरो दिलीप मुर्मु बिथांमोननिफ्राय गंसे 7.56 mm नि पिस्तल, गरनै राउन्डनि गोथां गुलि, गंसे पालसार बाइक, हेलमेट, जिन्स पेन्ट आरो नोगोद 19,000 रांखौ बिथांमोननिफ्राय बे सिखावनिफ्राय मोननो हादों। बावैसो सिगाङाव नोंथांमोना नुनो मोन्दोंमोन भिजुएलनि गेजेरजों नोंथांमोना खोनानो मोन्दोंमोन 13 फेब्रुवारियाव क'क्राझार जिल्लानि बेन्दोङाव थानाय क'क्राझार NRL पेट्रल पाम्पनिफ्राय गोबां रां सिलाइ दिन्थिनानै बिथांमोना लुथिना लांदोंमोन आरो बेखौनो क'क्राझार पुलिस बिफाना संदाननानै बेखौनो क'क्राझार पुलिस बिफाना नायगिरनानै गोख्रों नाजानायनि जोहैनो बिथांमोननि जाफुंसारनाय होननानै बे समाव सानगोन। नंगौ नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिया बे समाव नोंथांमोननो बे बिग ब्रेकिं निउसखौ नोंथांमोननि गेजेराव गिदिर खौरांखौ नोंथांमोननि गेजेराव लाबाय। गय गायग्रा आबादारिफोरनि थाखाय मोनसे मोजां खौरां। थापा नार्सारियाव मोननो हागोन जाखांफु लाइमोनफोरजों बानायजानाय हाजो आरो हायेनावबो गायजानाय अर्गेनिक गय फुलि। थापा नार्सारियाव अर्गेनिक आदबजों बानायजानाय मोजाङैनो खिलिखांनाय गासै 20,000सो गेरेमसा गय फुलिफोर दं। बारा नङा, फांसेयाव 60 रां होनानैनो नोंथांमोना गय फुलिखौ बायना लांनो हागोन। बुरजा लाङोब्ला खमायनायनि सुबिदाबो मोननो हागोन। थापा नार्सारिनि गुबै थङा क'क्राझार सहरनि सानजा फारसे थानाय बावखुंग्रि हाजोजों नांजाबनाय हरिनागुरि गामि हाथाइनि साखाथियाव। बे अर्गेनिक गय फुलिफोरखौ लांफैनोब्ला नोंथाङा 8011837272 नङाब्ला 9707460226 जानबुं अनजिमायाव थोंजोङै जगाजग खालामहरनो हागोन।